आं मा मोनसे सानदोंलै। साननाया बेनो जाहैबाय माने बै गोदो मानसि जोनोम जाजेननाय सुबुंफ्रा बे गोजां बोथोराव बोरै थादोंमोनलै? बोरै थादोंमोन मिथियो नामा सोरबा? जों माथो दा थसक बनानै लेब खम्बल दुसा जोमलायबाबो माथो जों दा गोजांनायफ्रा एकदम जि गोजांखायो माथो अयथासार गोजाङो। ओमफ्राय बिसोरो बोरै थाबोखो? रोजा रोजा जुगनि गोदो मानसि जोनोम जाजेननायफ्रा बोरै थाबोखो? गाननाय गैया जोमनाय गैया लांदां लांदां आसरित बोरै थाबोखो नुदों आं। ना गोजां रोङामोन नामा बिसोरो? आं बेखौ बिराद सानदों आरोलै। गोजांनो रोङा ना इसोरजा लोगोजों दंमोन नामाब्रा बेजोंलाय बिसोरजोंलाय? इसोरा बिसोरजों लोगो दंमोन नामाब्रा? ना नैबे बिगुरा बेफोरबायदि बिगुरा थाखोनै थाखोथाम गाहाम थायो नामा सानदों आरोलै आं। बेखायसो गोजां रोङा नामा गोजां बोथोराव? आं बेखौ सानदों। बेनिफ्राय जानाया मा जायोमोन बिसोरो? बेखौबो सानदों आरो आं। जानायाथ' नुहुरनाय हिसाबैथ' गोदो बेबायदि संनानै खावनानै जानो रोङा। जाबा मा जाथावथावनो? फिथाइ सामथाइ मेनला थागोन मोनफ्रुलाबायनाय। हानि माबा माबि थागोन बेफोरखौ थाफोर थालाबायगोन। गोथां गोथां अरखा अरखा जालाबायगोन। जिब जुनारफोरखौबो गोथां गोथां जालाबायगोन खोमा। गावसोरबो मुसा मुफुरजों अरथार जागोन खोमा। आं बेखौ सानदों आरो बबे जायगायाव थायोमोन बिसोरो लांदां लांदांनो गोजांना गोजांना गोजाङा? न'बा दंना गैयामोन? ना सुरुंग सिङाव थायो ना दंफां गुदुं सिंफ्राव थायो? आं बेखौ सानदों आरोलै। बिराद रिसार्च खालाम बिराद सानगासिनो दं आं साननायालाय, खिन्थु माबोरैथाय बेखौथ' जोंथ' दा मिथिला। बेखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर मिथियोब्ला लिरना हरदे कमेन्टआव। एकदम दाबावथार, बावगोन नामा? बावनाङा दै। ओमफ्राय जोंबो बै गथ'फोरनो देनांहाय जोंनि इयुन जोलैनो जेन खोन्थालांनो हानाय बायदि नोंथांमोनहा कमेन्टआव ओरै लिरना हरदै बिसोर बोरै थादोंमोन ओमफ्राय जों बोरै थायो दा। निस्सय बावनाङा दै। बाय बाय।